लेथन आदा फैदो जाहा गुड मर्निं लाइक दोनदों गुड मर्निं आदा लेथन मा खबर मा खालामदों दिनैसो आंहा बेसेबा गोबावनि उनाव जिबि इस्लारि सफैनो हादों जाहा थेंकिउ जिबि इस्लारि आंनि एलबियाव जयेन जाफैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक होदो मा खबर जिबि इस्लारि लेथन आदाया मा होनदों अफिसाव दं होनदों ए अफिसावसो दं ने मा खबर आदा लेथन ओमफ्राय लेथन आदाया मा होनखो मैया हराव गैयामोन होनदों ए मैया एलबि होनायदां ना हराव आदाया जिबि इस्लारि थेंकिउ दे आंनि एलबियाव जयेन जाफैनायनि थाखाय दहायसो लोगो जादोंमोन ना ओमफ्राय मा होनदों अके खागोन दं ओरैनो होनदों ए ओंखाम जाबाय नामा जिबि इस्लारि लेथन आदाया मा होनखो मोजां आंहा नोंहालाय बोरै दं होनदों आंहाबो मोजां आदा लेथन मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय गेरेमसा बसुमतारी सफैनो हादों जाहा लाइक दो होनदों थेंकिउ गेरेमसा बसुमतारी आंनि एलबियाव सफैनो हानायनि थाखाय मा खबर मा खालामदों ओंखाम जाबाय नामा गेरेमसा डिउटि गैया नामा गेरेमसाया मा होनदों गुड मर्निं होनदों गुड मर्निं गेरेमसा ओमफ्राय जिबि इस्लारि अके औ होनदों आरो बबेनिमोनलाय नों जिबि इस्लारि गेरेमसा बसुमतारिया मा होनदों आं स्कुलावसो दं दाउलेब गावदां होनदों आरो ए स्कुलावसो दं होनबा ओमफ्राय जिबि इस्लारिया मा होनदों जाखांबाय नोंहालाय मा ओंख्रि जाया होनदों जोंहा ओंख्रिया दालि आलु नारजि सिफ्लेनायसोमोन नोंस्रालाय मा ओंख्रि जिबि इस्लारि ओमफ्राय कृष्णा मुसाहारिया सालाय गबाय जानो लुगैखो ना सालाय खिथाहरखो होनलायदो एलबि होनो लुबैनानै दसे होनाय नायनोसै आङो होनो नायनो होननानै होनायबाय होनदो आं सिनाया मा होनदो सि आदिसो होनदों अ सि आइदिसो नोङो दे सि आइदिखौनो जानानै थाबाय था ओमफ्राय लेथन आदाया मा होनदों कृष्णा मुसाहारिया नोंसोरनि गामि सेम नामा होनदों ओं लेथन आदा ओमफ्राय जिबि इस्लारिया मा होनदों जायनारिनिसो होनदों मा जायनारिलाय अबेथिं जायनारियालाय खोनाफेराखै माथो ओमफ्राय लेथना होनदों केसा नै ओरैसै होनो आरो केसा नै ओरैसै बावलायसो नामा लेथन आदायालाय फुङाव मा ओंख्रि जालांदोंमोन लेथन आदा ना ओंखाम जालाङाखै कृष्णा मुसाहारिया होनदों लेथन आदा होनदों आरो बेवाइ होनब्रा बाजै होनलायदो बेवाइ होननोसो नंबाय नामा आंहा जिबि इस्लारिया मा होनदों गोथावथार जोंना दालि होनदों आरो ए नोंसिना दालि गोथावानो दे नोंसिनाबो ओमफ्राय कृष्णा मुसाहारिया थ्रि लाइक दा होनदों थेंकिउ एस ए लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय कृष्णा मुसाहारिया मा होनखो जिबि काम फ्रेन्ड होनदों जिबि इस्लारि कृष्णा मुसाहारिया लोगो जानोनो लेंहरदों लोगो जालायदो दे आं ब्लु होनि बेनिफ्राय जिबि इस्लारिया मा होनखो सिम्बोरगाव साइडनि होनदों अबे डिस्ट्रिक्टनि सिम्बोरगाव साइड ओमफ्राय कृष्णाया मा होनदों लेथन बेवाइ होनबालाय ओरैसै बेवाइ होनबालाय होनफिनबावबाय नामा मा ओंख्रि बाजै ओंखाम जाबाय नामा ओमफ्राय जिबि इस्लारिया मा होनदों नों सिना मा गामि होनदों अ जोंना उदालगुरि ओमफ्राय जिबि इस्लारिया जागोन होनदों आरो जागोन दे जालायलायदो सानैजों दे सोर सोर दं कमेन्ट खालाम दे साब्रै खिथादों माथो कमेन्ट हराखै र' क'क्राझारनि होनदों ए क'क्राझारनिसो आरो
दाउआ दिसथाबलै साला कृष्णा मुसाहारि होनदों अनला मोदोमफुल बिबार लेस्रा ओमफ्राय जिबि इस्लारिया होनदों होनदों आरो ओमफ्राय समबारि आरेमआइ फैदो हाय फ्रेन्ड हाय समबारि दहाय नोंखौ माबा साब खालाम नोंखौ लोगोखौनो मोनफिनाखै आं दासो खालामसै आं सोरनिबा एलबियाव नुबा दा खालामसै होननानै सानना थाबाय आरो आं समबारि साब खालामबाय आं नोंखौ दे दा भिडिअखौ नायना होगोन आं ओमफ्राय जिबि इस्लारिया औ होनदों समबारि मा खबर मा खालामदों ओंखाम जाबाय नामा लेट्रेन मादैया मा होनदों होनबाथ' थांगोन आं हा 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 नै ओरैसै फिरबागै मा नंगौ नामा होनलायदो होमबा समबारि आरिमु मा ओंख्रि जाखो दे खोन्थाहरदो होनदो आरो जोंना ओंख्रिया माबासो दालि आलु नारजि सिफ्लेनायसो समबारि नोंस्रालाय मा ओंख्रि ओमफ्राय समबारिया हिनजाव ना हौवा जाखो नामाथ' हौवानिसो माथो माबा हिनजावनिसो माथो ओमफ्राय आयु खालामखायोमोन मा होनदो खालामाखैमोन फ्रेन्ड नोंखौ नुवासैमोन ना आङो ओमफ्राय दा खालामसै होननानै थानानै ओमफ्राय नोंनि कमेन्टआ उनाव फैबाय आंनाव ओमफ्राय जि नागिरफिनबाय आङो मामोन होननानै र' दा सोरनिबा एलबियाव नुबा खालामसै आं होननानै थादोंमोन आरो दा आंनियावनो फैबाय थेंकिउ दे आंनि एलबियाव नुजाथिफैनो हानायनि थाखाय समबारि आरेमआइ लाइक होआखैबा लाइक होदो दे लेटना मा होनदों केसा नै ओरैसै माइब्रा बिदिया बनि मा होनदों बनायना दोन हा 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 नै ओरैसै होनदों आरो नंगौ नामा लेथ'ना दे माइब्रा बिदि लोङो नामाब्रा कृष्णा मुसाहारिया मा होनदों जिबि आं खालामबाय बेक खालामदो होनदों आरो जिबि थांखो ना माखो जिबि कृष्णा बाजैया नोंखौ साब खालामबायनो खालामहरफिनदो दे बेक हरफिनदो ओमफ्राय कृष्णा बाजैया मा होनदों अके लेथुन बेवाइ होनदों आरो ओमफ्राय कृष्णा मुसाहारिया मा होनदों समबारि फै होनदों आरो समबारि कृष्णाजों लोगो जाहैदो र' होमब्ला हनै ओमफ्राय समबारिया मा होनदों आं हिन्जाव नङा फ्रेन्ड प्रफाइलखौ नुवाखै होनबा प्रफाइलखौ नुदों नामा समबारिया हिन्जावफोरनिसो नालायथो ओंखायनो सोंदों आं ओमफ्राय जिबि इस्लारिया मा होनखो खालामबाय आंल'बो मा होनदों आंखौबो खालामदो कृष्णा मुसाहारि होनदों जिबि नोंखौ कृष्णाया खालामखाबायनो जिबि इस्लारिया मा होनदों थाङाखै आंबो खालामबाय होनदों आरो ओमफ्राय दिदोमस्रियाबो नुजाफैनो हादों जाहा थेंकिउ दे दिदोमस्रियाबो आंनि नुजाथिफैनो हानायनि थाखाय हेलौ आगै मा खबर होनदों मोजां आब' मोजां नोंहालाय मा खबर ओंखाम जाबाय नामा दिदोमस्रि आब'आ मा होनदों लाइक दान आगै होनदों थेंकिउ दिदोमस्रि आब' लाइक होनायनि थाखाय एलबि होयिया गोबाव जाथारबायमोन ना ओमफ्राय आङो मानसि जागोन ना जाला होननानै होनायनो होननानै अन खालामनायदों फैगोना फैला आंनाव होननानै गोदान फैदों गोजामा बारा फैखायाखै ओमफ्राय मोजां आंनाबो होनदों आरो दिदोमस्रि आब' ओंखाम जाबाय नामा दिदोमस्रि आब' समबारियालाय अबिनि समबारि दिदोमस्रि आब'आ होनदों मा ओंख्रि जाखो होनदों ओंख्रिया दालि आलु ओमफ्राय नारजि सिफ्लेनायसोमोन आब' नोंस्रालाय मा ओंख्रि दिदोमस्रि आब'
अके मोजाङानो आगै होनदों आरो दिदोमस्रियाबो ओइ सम्बारि मोनजों लोगो गैया खोमा लोगो गैयाबा लोगो जादो सम्बारि जिबि मोनजों ना दंखायो आं दहायसो जादो इसोरजों सम्बारिया मोनदो जायो जाहैबाय कृष्णा नोंबो साब खालामना हो होनदों आरो बाजै कृष्णा नोंखौ साब खालामबायनो सम्बारिया बेक खामना हरदो सम्बारि मा होनदो लाइक डाउन फ्रेन्ड नै दासो लाइक होदों आरो नोङो सम्बारि थेंक इउ दे लाइक होनायनि थाखाय दिदोमस्रिया होनदों गोजामा फैया दाना गोदान गोदानासो फैखायो होनदों फैयाथ' आरो ओमफ्राय जिबि इस्लारिया मा होनदो लोगोफोर बयबो सापर्ट खालाम आंखौ आंबो खालामगोन नोंसोरखौ लोगोफोर होनदों दे नों सोर सोरजों लोगो गैया बुंहरदो जिबि खालामगोन होनबानो नों सोर सोरजों लोगो गैया नायबानो जाबाय चेक खालामना नाय ओमफ्राय दिदोमस्रिया मा होनदो सम्बारिजों दंखायो होनदों ए ओमफ्राय सम्बारिया मा होनदों आं सनितपुरनि फ्रेन्ड होनदों आरो ए सनितपुरनिसो होमबा नोङो ओमफ्राय दिदोमस्रिया मा होनदों जिबिजों गैया खोमा होनदों आरो ए चेक खालामना नाय ओमफ्राय निरन बर' फैदो जोंहा एम होनहरदो आरो थेंक इउ निरन बर' आंनि बेयाव जयेन जाफैनायनि थाखाय मा खबर निरन बर' गोजामसो सम्बारिया मा होनखो जिबि लोगो जादो दे होनदो जिबि सम्बारिजों लोगो जानांगौनो लोगो जालायदो दे ओमफ्राय दिदोमस्रि आब'आ मा होनदों आंना स्पेस फुल जाना डिस्टार्ब होगासिनो होनदों आरो ए खावसे दानना ला ओमफ्राय जिबि इस्लारिया मा होनदो अके होनदो ओमफ्राय सम्बारिया मा ओंख्रि जाखो फ्रेन्ड होनदों आंनि ओंख्रिया ना आंनिया माबासोलै दालि आलु ओमफ्राय नारजि सिफ्लेनायसो दिदोम ब्लग आदा फैदो जोंहा लाइक होबाय होनदों थेंक इउ दे आदा आंनिल' जयेन जाफैनायनि थाखाय मा खबर आदा ओमफ्राय लेथना आदाया मा होनदों दिदोमस्रि नै ओरैसै आगै होनदों आरो नै ओरैसै आगै बुंलायसै नामा दा दे आं गाइखेर हरग्रोनि औ दिनै फैयाखैदांथ' आरो आरा आयौ माथो हा लोमजादों ए आयौ आंलाय मानो दाबो लांफैयाखैसो सानबाय थादों ओमफ्राय अबेसिम मोनहैखोमोनथाय आङो कमेन्टआ ए समबारै मा ओंख्रि जाखो फ्रेन्ड दिदोमल' लाइक होबाय लैथुन आदा दिदोमस्रि नै ओरैसै दिदोम मोजांथ' होनदों आरो ए आंहाबो मोजाङानो ओमफ्राय जिबि इस्लारिया मा होनदों जागोन खालामगोन होनदों ओमफ्राय लेथन आदाया मा होनदों दिदोम हेल' ब्रादार जइन मि काम होनदों दिदोम आदा नोंखौ लेथन आदाया लोगो जानो लिंहरदों दे लोगो जालायलायदो आं ब्लु होना होनि र'
ओमफ्राय बेसे मोनखोमोन अजय बर' फैदो हेल्प अजय बर' फैदो थेंक इउ दे अजय आंनि लोगो जयेन जाफैनो हानायनि थाखाय हाय फिरु दिनैसो लाइभ होदों लाइभ नुदों नोंखौ होनदों गोबाव जाबायमोन आं होयैया मा खबर अजय थेंक इउ दे आंनि एलबि नुजाथि फैनो हानायनि थाखाय लाइक होदो दे लाइक होआखैबा अजय ओमफ्राय दिदोम ब्लगा मा होनदो दाखालि राकि मा होनदो आइ राकि थियेटारखौ नायनो थांदोंमोन नोंसिनिथिं होनदों नोंबो नायफैनाय होमबा जोंनि फिल्डआवनो जादों माथो बे खाथियावनो जोंना न'आ दिदोम आदा फार्स्ट खालि फैनायमोन नामा फार्स्ट खालि ना सेकेन्ड खालि बाजिबि इस्लारिया मोनदो समबारि खालामबाय आं होनदो समबारि नोंखौ खालामबायनो जिबिया रिटार्न खालामहरदो दे खालामाखैबा ओमफ्राय समबारिया मा होनदों थेंक इउ जिबि आरो कमेन्ट थेंक इउ जिबि आरो कमेन्ट होदों ना होआखै जिबि होनदों कमेन्ट होदों ना होआखैनो जिबि होमबा दिदोमा मा होनदों आं दिनै बे थियेटारखौनो आपलड होबाय होनदो ए थियेटाराबो आपलड होजायो आं होजागोन ना होजाया सानना गिनानै खेबाखैनो ओमफ्राय लेथन आदाया मा होनदो हेल' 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 दिदोम जइन मि खाम दे दिदोम आदा नोंखौ लोगो जानो लिंहरगासिनो लेथ'नो आदाया दे लोगो जालायलाय ओमफ्राय अजय बर'आ मा होनदो मोजां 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 होनदो अजय मा खबर मा ओंख्रि जानाय दे खिथादो दे खबरा मोजां नालायथो ओमफ्राय कृष्णाया मा होनदो समबारि खालामबाय आंबो होनदो समबारि खालामबायनो ओमफ्राय बुलटु ब्लग बड'लेण्डआ नुजाथि फैनो हादों जोंहा थेंक इउ बुलटु ब्लग बड'लेण्ड गोबाव समजों एलबि होदोंबाबो नुजाथि फैनो हानायनि थाखाय होनलायदो ओमफ्राय हेल' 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 गुड मर्निं सना दारलिं होनदों हेल' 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 बुलटु गुड मर्निं मा खबर बल्टु मा खबर बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो ओमफ्राय जिबि इस्लारिया मा होनदों खालामदों समबारि होनदों खालामबायनो समबारि कमेन्ट खालामबायनो लिथुन आदायालाय मानो मेसेज दानफिनखो समबारिया मा होनदों थेंक इउ कृष्णा होनदों आरो दे सोर सोर दं कमेन्ट खालाम दे लोगोफोर बारा गोबाव होआलै आं 1 घन्टाल' होगोन लाइकखौनो जिर'सो नुबावदों आंनियाव दाबो लेथन आदाया मा होनदों खारथ'बाय आं होनदों खारनोसै डिउटि जाबाय नामा बिजि जाबाय लेथन आदा बिजि जाबाय नामा अजय बर'आ मा होनदों दिनै जोंहा लाइ खारैजों नामोन होनदों आरो गोथावआनो दे अजय मा खालामदों दालाय ओमफ्राय बुलटुआ मा होनदों मोजां गाज्रिनि गेजेरजों सौसिनानै दं नोंहालाय माबोरै दं हो फिरसना दारलिं आंनि जिउ होनदों आरो आंहाबो बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो दङ दासान्दि मोजांथ' होनलायदो ओमफ्राय समबारिया मा होनदों बलटप हाय केसे ह होनदों बल्टुसो बल्टु बलटेप नङा बल्टुसो बल्टु दंथ'यो बिदिनो होनदों खमनो हरबाय था दे लोगोफोर सोर सोर दङ कृष्णा बाजैया होनदों अजय प्लिज सापर्ट मि होनदों मा होनदों बाबाया खामसालियावसो
अजय कृष्णाखौ सापर्ट खालामनो अजया मेन चेनेल गैयानो ओरैनो आइडियल'जोंल'सो फैयो। जिबिया होनदो दिदोमस्रि बिटिअ आंनिखौबो सापर्ट खालाम आंबो खालामगोन होनदों दिदोमस्रिया थांखो ना माखोथाय दिदोमस्रि आब' थांखो ना माखो कमेन्ट खालामलाय। रदे कमेन्ट खालामबाय थालाय गाइसमोन दसे। थांनाङा दे रावबो कमेन्ट खालामबाय था दे दसे। गाइसमेन आं ओंखाम खुरनो होनो नागिरदों बाबानो नोंसोर कमेन्ट खालामबाय था दे गाइसमोन थांनाङा दे रावबो सनामोन लोक्षिमोन दाउदैमोन नोंसोरखौ बिदि बरायबासो मोनसिगोन खोमा ने। हा कमेन्ट हरबाय था लोगोफोर 6 जन दं माथो कमेन्ट खालामाखै दे हरबाय था। खारजोब्बायसो नामा नोंसोरलाय गाइसमोन। हा हेलौ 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 गाइसमोन खारजोब्बाय नामा नोंसोरो। हा अबेसिम मोनखोमोन र' आं फरायनोसै दानिया। हेल' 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 सोर फैदोंमोन बबेसिम मोनखोमोन दे दंथ'यो बिदिनो ओमफ्राय समारिनिफ्राय थालांदोंना बलटेप साब खालामखायो खालामाखै नामा नोङो खालामना हो होननायनिफ्राय बल्टुआ मा होनदों दं समबारु
थैथ'वाखै गोथाङैनो दं होनदों गोथाङै दं नामा ग्रोम गोमस्रां ब्लग फैदों जोंहा जिबि इस्लारि फै लोगो जानि होनदों थेंकिउ दे गोमस्रां आंनि एलबेयाव सफैनो हानायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक होदो दे गोमस्रां ओमफ्राय बल्टुआ मा होनदो ओइ बाबा मा होनदो ओइ बाबा आं फिर'खौ लायनोसै दे हरगोन ना हरा नों आंनो फिर'खौ आयौ ओमफ्राय गोमस्राङा मा होनदों लाइक दा होनदों थेंकिउ गोमस्रां लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय बल्टुआ मा होनदों कमेन्ट हरनानै दों समबारू आं नायनानै बेग हरफिनगोन नों कमेन्ट हरना दोननांगौनो समबारू बेग हरफिनगोननो बल्टुआ ओमफ्राय आस्था मा होनदों आदसा जागोन होनदों आरो लाइक दान आदसा जागोन आइदि सोरनि आइदि बेलाय ओमफ्राय गोमस्राङा जिबि इस्लारि हाय होनहरदों ओमफ्राय आदसा जागोन ना गोमस्रां ब्लग होनदों आरो ओमफ्राय आदसा जोंना मा होनदों खबर मा होनदों खबर एसे बल्टु ब्लगआ थाथ'नो थोननानै कमेन्ट थाब जोबहोनोसैलाय हो फिर'सना दारलिं आंनि जिउ थाबो होजोबसैलायनो थाबो होआखैथ' आङो फरायगासिनो दङ ओमफ्राय गोमस्राङा मा होनदों आदसा जागोन सोरनि आइदि हरलाय आंनोबो साबलाव थुना हरबानो जागोन दे होनदों आरो थुना हर दे आदसा जागोन आंनिखौबो साब खालामाखैबा खालामना हो आदसा जागोना सोरनि आइदि बेलाय ओमफ्राय समबारिया मा होनदों दे जागोन दे सना आंनि जिउ हां होनना मिनिहरदों आरो ओमफ्राय बल्टुआ गोमस्रां सालथे कमेन्ट नायाखै नोंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट गावसिनानै होजोब्बाय आं नायलाय होनदों कमेन्ट गावसिना होबायनो नायलाय सोर खालामाखै खालामलायबाय था र' आं बाबानो ओंख्रिनि एसे ओंख्रि नांगौ खोमा कमेन्ट खालामबाय थादे आं फरायगोन दा निउस लाइभ बायदि फरायगोन आं रावनिखौबो थालांहोआ आं दे कमेन्ट हराखै हर ओंखाम नांगौ हा कमेन्ट हर गाइसफोर कमेन्ट हर आयौ माथोलाय ओंखामानो संनांसिगोनसो नामाथे जाबाय मा सिखायसोब्रा नोंसोरलाय माथो थांना दे र' जाथारसै र' थांनाङा रावबो हा हा आसिखायसोब्रा नोंसोरलाय बेनिफ्राय गोमस्राङा मा होनदों गावहा कमेन्टखौनो फराया हरबाय थानो बुंदों राजदार फरायनोसै दे आं नै ओंखाम खुरना होदोंमोन र' आदसा जागोना गेम अभार होननानै ओमफ्राय आदसा जागोना माखौबा खुगा सिङाव हां जाना नाहरबायहाय ओमफ्राय गोमस्राङा मा होनदों नुखादों बल्टु सालथे होनदों आरो आदसा जागोना नायहरदों आदसा जागोन थेंकिउ दे
फन थानायनि थाखाय बल्थुआ मोनदों हेल' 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 बल्थु ओमफ्राय मारुवालिया सालाम आलिकुम मारुवालि थेंक इउ ओमफ्राय गोमस्रां ब्लगा मा होनदों खालामना हरबाय सोरनि आइडिमोन ओमफ्राय बल्टु ब्लगा मा होनदों ए गावसि जोबखादों दा ना गोमस्रां सालथे होनदों आरो गावसिलायबाय थादों समबारिया मा होनदों नोंना फेसबुकनि नामा मा नेम फ्रेन्ड फेसबुक नामा ददेरे रानि खाख्लारि ओमफ्राय आथिया जागोना मा होनदों गोमस्रां अके दानहार होनदोंमोन खोमा ओमफ्राय मारुवालिया मा होनदों हाय मारुवालि खि खबर मारुवालि होननांसिगोन नामा ओमफ्राय गोमस्रां मा होनदों साब गावसि दे सोरबो गैया गोमस्रांखौबो गावसिना हरलायलायदो दे ओमफ्राय जिबिएस लारियानो बल्टु ब्लग नोंबो आंखौ सापर्ट खालाम आंबो खालामगोन होनदों बल्टु जिबिखौबो सापर्ट खालामनांगौनो ओमफ्राय नोंखौबो खालामहरफिनगोननो दे सोर लोगो गैया लोगो जालायलाय ओमफ्राय गोमस्रां मा होनदों जिबि इस्लारि लोगो जाया नामा नों आंजों होनदों आरो ओमफ्राय बिदि ब्लग फैदों जा हाय आब' होनदों हाय आगै बिदि ब्लग थेंकिउ दे आंनिबो जयेन जाफैनायनि थाखाय मा खबर बिदि ब्लग आगै मा खालामदों माइनाव नार्जारि हेल' होनदों हेल' माइनाव थेंकिउ आंनि बे जयेन जाफैनायनि थाखाय सोर लोगो गैया लोगो जालायलायदो दे ओमफ्राय गोमसार आदा फैदों जोंहा आहाम होनदों आहाम आदा गोमसार ओमफ्रायो गोमसार आदाया मा होनदों लल जादो आंजोंबो दे होनदों दे सोर लोगो गैया लोगो जादो दे गोमसार बा बुलटु ब्लगा मा होनदों आं डिउटियावसो दं हरनानै दोनहर आं 100% बेक खालामफिनगोन आं बेक खालामगोननो दे हरनानै दोनहरदो जिबि ओमफ्राय गोमसार आदाया मा होनदों हार हार महादेब होनदों हार हार महादेब गोमसार आदा मा खालामदों मा खबर ओमफ्राय गोमसार आदाया होनदों मा ओंख्रि सना होनदों ओंख्रिया जोंनिया दालि आलु ओमफ्राय नारजि सिफ्लेनायसोमोन आदा नोंस्रालाय मा ओंख्रि ओमफ्राय गोमसार आदाया मा होनदों नै ओरैसै आहाम नै ओरैसै ओमफ्राय आथिया जागोन ना अन सेप्तेम्बर टु साबसक्राइब होनदों आरो ओमफ्राय गोमसार आदाया मा होनदों मारै खबरा नानि होनदों आदा मोजाङानो आदा नोंहालाय मारै ओमफ्राय जिबि इस्लारिया मा होनदों जायो मोस्रां होनदों आरोना जायो गोमस्रां मोनदां आरो ने ओमफ्राय गोमसार आदाया मा होनदों ओंखाम खम जाबाय नामा नानि दिनै जाबाय दा होनलायदो ओमफ्राय बल्टु ब्लगा मा होनदों ओइ बाबा आं फिर'खौ लायखानोसै खालमासि हरखायो दाना होनदों बाबाया खोनायाखैलै ओमफ्राय जि गयारि फैदो जोंहा थेंकिउ जि गयारि हेलौ जि होनदों थेंकिउ आंनिबो जयेन जाफैनायनि थाखाय जि गयारि मा खालामदों मा खबर ओमफ्राय आथिया जागोन ना मा होनदों जागोन गासिबो जाजोबगोन गासिबो जाजोबगोनथ' आरो ओमफ्राय अजय बर'आ मा मावदो नों फिरु होनदों आरो बाबानो ओंखाम खुरना होदोंमोन अजय बर' ओमफ्राय गोमसार आदाया मा होनदों बुथारना संना जानांगौ बारा खायसोबा दाउफोरखौ जानांगौथ' आरो दाउआनो गैखाया बे मानैसोआनो जि खायसो दाउआनो गैखाया जोंना बारा फारौसो जेव जेव दङ ओमफ्राय फारौआनो जि दिसटार्ब बिनिफ्राय बेसे मानायखौ मोनदों आङो गोमस्राङा मा होनदों मानोथो आंजों रायज्लायहराखै जिबि होनदों आरो मानो रायज्लायहराखैनो जिबि इस्लारि गोमस्रांजों ओमफ्राय गोमसार आदाया मा होनदों बयबो खारजोबदो आसलफोर ना मिनिबाय रावबो खारनाङा आसलफोर र' होनलायदो ओमफ्राय माइनाव नार्जारिया होनदों मा ओंख्रि जाखो होनदों ओंख्रिया दालि आलु ओमफ्राय माबासोमोन नारजि सिफ्लेनाय ओमफ्राय जि गयारिया मा होनदों बोरै जाखोहाय होनदों आरो बोरै जाखोथ' आरो ओमफ्राय आथिया जागोन ना मा होनदों जागोन गासैबो जागोन सोनदों ओमफ्राय निपन दैमारि फैदो जोंहा थेंकिउ निपन दैमारि आंनि बे जयेन जाफैनायनि थाखाय हाय होनदों निपन दैमारि मा खबर
ओमफाय गोमसार आदाया मा होनदो जिबि इस्लारि लोगो जा माबार आंजों होनदों आरो दे जिबि इस्लारि गोमसार आदाजों लोगो जालाय आं ब्लु होना होनाया दानो र' गोमस्रां ब्लगा मा होनदों लागाव बङाइगाव हा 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 होनहरबाय आरो जिबि इस्लारिया अमानो आदार होदोंमोन आं दे ओमफ्राय गोमसार आदाया मा होनदों माइनाव मा ओंख्रि जाखो होनदों माइनाव मा ओंख्रि जाखोनो माबा जिबि इस्लारिया जाबाय होनदों आरो ओमफ्राय गोमस्रां ब्लगा दे लोगो जादो जिबि इस्लारि आंजों होनदो जिबि इस्लारि गोमस्रांजों लोगो जानांगौनो ओमफ्राय जिबि इस्लारिया मा होनदो आं सापर्ट खालामबाय नोंबो खालामदो होनदों आरो सापर्ट खालामबायनो गोमस्रां नोंबो खालामदो दे ओमफ्राय गोमस्रां ब्लगा मा होनदो जिबि इस्लारि लोगो खालामबाय आं साब अलाव थुना भिडिअखौ दाहाय नायगोन आंनिखौबो साब अलाव थुना होदे जिबि इस्लारि होनदों आरो लं भिडिअ नायनानैसो साब लानांगौ नङाबा आनजायो जिबि इस्लारिया मा होनदों गोमस्रां मा खालाम है देख' होनदों आरो बाबुल मा खबर दिनैसो ओमफ्राय केबार अफिसियेलावनो एडभान्स 1K कंग्रेसुलेसन होनदों आरो थेंक इउ आयु 1K जानो नांबावगोसो आंनिया 110 नांबावगोनसो आरो दा आनजाबावबाथ' ओमफ्राय आजै बर'आ मा मावदोनो फिरु होनदों ओंखाम खुरना होदोंमोन बाबानो ओमफ्राय जिबिया मा होनदों ओमस्रां आं खालामखाबाय दहायनो होनदों आरो खालामखाबायनो नोंखौ गोमस्रां ओमफ्राय जिबि इस्लारिया गोमस्रां होनदों आरो केबारा लाभ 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 हरबाय केबारा हाय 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 नुदो हाय केबार ओमफ्राय खुसेंग्रा फैदों दे खनसे गोबा हरदो दे आयौ खुसेंग्राया मा खबर खुसेंग्रा मा खालामदों ओमफ्राय एके ब्लग फैदो लाइक दा होनदों थेंकिउ एके ब्लग लाइक होननायनि थाखाय मा खालामदों एके ब्लग केबार अफिसियेला मा हरखोलै आं सिनायासै मामोन बेबा ओमफ्राय एके ब्लगआ मा होनदों लागाव होनदों लागाव एके ब्लग कमेन्टआ गावसिनानै होदे गोमस्रां ब्लगआ मा होनदों एके सालथे हेलौ होनदो हेलौ एखे सालथे नोंखौ हेलौ होनदों हनै सोर सोर दं कमेन्टफ्रा गावसिना हर दे माथो कमेन्टआनो गैला नै जोबथा फैनोसै केबार अफिसियेला लाब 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 हरबाय केबार मेगन थाइसेजों होथेना नाहरबायलायब आरो ओमफ्राय एके ब्लगआ गोमस्रां सालथे होनहरदों ओमफ्राय एके ब्लगआ निउ फ्रेन्ड खालामदों दे सोर सोर लोगो गैया लोगो जा नों नाम थांखिनानै बुंहरनानै लोगो जाहरदो गोमस्रां ब्लगआ मा खालामदों एके सालथे होनदों ओमफ्राय जिबि इस्लारिया अके होनहरदों ओमफ्राय केबारा निउ फ्रेन्ड जइन मि होनदों केबारजों सोर सोर लोगो गैया लोगो जादे केबार अफिसियेलजों ओमफ्राय लागाव गेजेर गेजेर होनदों आरो ओमफ्राय एके बड' ब्लगआ नै दासो मा होनदों माइरं जावखांदोंनो नोंसो जावदों होनबा ओमफ्राय बिदि ब्लगआ थांगोन आं नोंखौ लान' ओरैसै नंगौ नामा ओमफ्राय केबार अफिसियेला आंखौबो 1K खालामना होदो दे होनदों खालामगोन र' नों गोदानसो नामासथाय आंनियाव गोदानसोथ' आरो आयु माथो माबासो गोमसार आदासो माथो मोननै जाबायसो आंना आंलाय सोरबासो सानदों आंखौबो सो खालामदो दे आदा ओमफ्राय बिदि बिदि लोगो जानोनो गोमस्रांजों लोगो जालायदो दे ओमफ्राय एके बड' ब्लगआ सोर सोर दं लोगो जाबायसो गोदाव सोरावनो फै होनदों सोर सोर गोदान दं लोगो जानोसैनो गोदाव सोरावनो जालाबायथारदो दे केबारा हाय होनहरदों ओमफ्राय बिटि ब्लगआ फै होनदों आरो दे लोगो जालायदो सानैनाबो ब्लु गैया ब्लु होनि आं र' लोगो जालायदो दे सानैनोबो ब्लु होबाय आं ओमफ्राय जिबि इस्लारिया बाबुल स्वर्गियारि नोंबो खालाम आंबो खालामगोन होनदों बाबुल जिबिखौ साब खालामनांगौनो ओमफ्राय केबार अफिसियेल आदाया मा होनदों फिरु नानि आं सोर होनदों नोङो माबासो मा होनगोन गोमसार आदासो नोङो दासो नायदों आं दहाय नायाखैनोमोन आं
गोमस्रां ब्लग थांगासिनो दं बिदि ब्लग होनदो दे थांलायलायदो। ओमफ्राय जिबि इस्लारिया जाखांबाय आं होनदों मा ओंख्रि जाखो जिबि इस्लारि? एबाराव फिसालारिया मा ह ह ह होननानै हरबायलै ओंखाम जाखांबाय नामा आदा गोमसार? केबाराव फिसाला नोंखौ लोगो खालामखानायसो होनदों ए थेंकिउ दे आदा। ओमफ्राय बिदि ब्लगा खबर मोजां होनदों आरो ए। केबाराव फिसाला मा हरखो? माइनाव नार्जारिया थारुन ना होनदों आरो। दे सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे गाइसमोन। कमेन्टआनो गैला माथो फरायनोनो जोबस्रा फैबाय। जाखांबाय आं होनदों मा ओंख्रि आदा गोमसार? मा ओंख्रि? मा ओंख्रि? सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो गाइसमोन। ब्लु होलाय लोगो खामनि होनदों अके आं होगासिनो दं र'। होबाय दे आदा होबाय। बल्थु थांबाय नामा? कमेन्ट खालामलाय दंना गैला बल्थु? नाजों टमेट' आलु फुल कबिसो होनदों बा गोथावनोथ'। गोथाव गोमसार आदा। दिनैलाय गारि सलायाखै नामा? ना न'आव दङ? ओमफ्राय सोर माइनाव होनदों सोर सोर गोदान दं आंजों लोगो खालामदो लोगोफोर होनदों। दे सोर सोर गोदान दं लोगो खालामलाय माइनाव नार्जारिखौबो। खारजोब्बायदां माथो मानसिफोरानो दे सोर सोर दं कमेन्ट खालामहर ओमफ्राय लोगो जालायलायदो दे। केबार पेसेला सोर सोर साब नांगौ आखाइ थिखो होनदों आरो। सोर सोर साब नांगौ आखाइ थिखोनांगौनो दे सोर सोर साब नांगौ आखाइ थिखांलाय। गोमसार आदानि सोर सोरनो साबनांगौ आखाइ थिखांनांगौनो। ओमफ्राय गोमस्रां ब्लगा मोनदों बिदि ब्लग साब खालामना फैबाय आं कमेन्ट चेक खालामना भिडिअ नायना साब अलाव थुना हरदो होनदों आरो। बिदि ब्लग गोमस्राङा नोंखौ साब खालामबायनो। लं भिडिअ नायनानै नटिफिकेसन अलाव ख्रेब थुना हरनांसिगौ नों गाथायाव। ओमफ्राय केबार अफिसियेला दा खामानि गैथ'आ आंना होनदों ए। केबार अफिसियेल माइनाव आहाम होनहरदों। माइनाव आहामनो ओमफ्राय आंबो खालामबाय होनदों बिदि ब्लगआ नोंबो खालामबाय। दे सोर सोर दं कमेन्ट खालामदो गाइसमोन बिदि ब्लग ओंखाम जाबाय नामा? ओंखाम जाबाय ना जायाखै? मा ओंख्रि जाखो जादोंबा होनलायदो। बिदि आहम होनदों आरो। बिदि आहम माइनाव नार्जारिया मोनदों केबार अफिसियेल होनना बुंहरदों ओमफ्राय जिबि इस्लारिया केबार अफिसियेल आंखौबो सापर्ट खालामदो आंबो खालामगोन होनदों आरो। नै दानाबा सापर्ट बिग्राफोरा बुरजा जाबाय सापर्ट खालामहरद'। आदा गोमसार जिबिनोबो नांगौनो। बिदि ब्लगा मा होनदों फैदस होनदों आरो फैदस। गोमस्रां ब्लगा माने बिदि ब्लग साब अलाव बिदि ब्लग साब अलाव थुनांगौमोन लं भिडिअ नायनानै होनदों आरो। लं भिडिअ नायनानै थुनांगौथ' आरो नङाबा आनजायोना। आनजायो नङाबा। जिबिया ना दालिसो आरो थावो दे बिदि ब्लगा मा होनदों
खालामदो साब खालामदो होनदों आरो खालामदो साब खालामदो दे खालामलायदो दे सोर सोर लोगो गैया दे सोर सोर दं कमेन्ट खालामथ' गाइसमोन जिबिया बाबुल सरगियारि नों आंजों लोगो जादो रायलाया बाबुल सरगियारि नों आंजों लोगो जादो मानो रायलाया आं नोंजों होनदों मानो रायलाया जानांगौ जाखो रायलायलायनांगौ दे ओमफ्राय एखे बड' ब्लगआ मा होनदों बिदि ब्लग फै दे टु आइडि हरगोन साब आंजों होनदों आरो ओमफ्राय गोमस्रां ब्लगा मा होनदों एखे सालथे आइदिया बोरो होनदों एखे सालथे आइदि नांगौनो हनै गोमस्रांनो ओमफ्राय बिदि भाइ फैदों जोंहाहाय फिरु नानि मा खबर होनदों मोजां बिदि बाबु नोंहालाय मा खबर एखे बड' ब्लगा मा होनदों गोमस्रां सालथे दा मोनसे हरना दोनगोन होनदों आरो बिदिजोंलाय सोर सोर लोगो गैया लोगो जालायदो हनै बिदिया मा लाइक दा होनदों थेंकिउ लाइक होनायनि थाखाय बिदिया माने मोजां होनदों मा खालामदों बिदिबाबु ओमफ्राय गोमस्रां ब्लगा मा होनदों हरना दोन एखे सालथे होनदों आरो हरलायना दोनदो दे एखे सालथे एखे बड' ब्लगा मा होनदों निजयनोथ' हा मा होनदों खोनाया माया मा होनदों ओमफ्राय एखे बड' ब्लगाव होनदों निजयनोथ' आं गोगोम आइदि हरबाय सालथे होनदों आरो निजयनो गोगोम आइदि हरबाय आंनोबो हरना दोन दे एखे ओमफ्राय जिबिया मा होनदों केबार अफिसियेल केबार अफिसियेल नों आंजों लोगो जाना मानो लोगो जाया नों मानो थालाया नों आंजों होनदों मा होनदों केबार अफिसियेल नों आंजों लोगो जाना मानो लोगो जाया नों मानो थालाया नों आंजों होनदों आरो ओमफ्राय बिदिया मा होनदों जिरायना दं फिर'नानि मा ओंख्रि जाखो होनदों जोंना ओंख्रिया माबासोमोनलै दालि आलु ओमफ्राय नारजि सिफ्लेनायसोमोन नोंस्रालाय मा ओंख्रि बिदि बाबु दे सोर सोर दं कमेन्ट खालाम दे सिआइडि जाना थानाङा दे रावबो बिदिया मा होनदों गोदान दंब्ला लोगो जादो दे होनदों आरो दे सोर सोर गोदान दं लोगो जादो दे बिदिजोंबो जिबिजों लोगो दंखायो नामा बिदियालाय जिबि बिदि गोमस्रां माइनाव केेबोल आं ओंखाम जाथ'वाखै होनदों दाबो जायाखै होनबा दाबो ओंखाम जाया 12:30 जालायलायबाय माथो एखे मोनदे आं सिआइडि जाथ'नोसैनो आयौ बिदिया जायाहाय मा एखे कमेन्ट हरनांगौ सिआइडि जानाङा होनलायदो आंलाय सोरजोंथो रायलायनांगौ नोंसोर कमेन्ट हराबालाय
बिदिया मा होनदो जिबि ब्र लोगो जाफैदो दे रिटार्न खालामनां होनदों जिबि बिदिजों लोगो जानांगौनो रिटार्न खालामगोननो दे कमेन्ट खालामना दोनहर ओमफ्राय केबार आदाया मा होनदों बिदि आदै होननानै बुंहरदों खुलुमबाय होनदों बिदि आदै खुलुमबाय नामास्ते नामास्कार होनदों केबार आदाया मा होनदों बिदि मन' जाबाय नामा होनदों मन' जाबायदां बेना ओंखायनो एलबि आबो बन्द' जाबाय सोंहरलाय जाबाय नामा केबार आदै नोंसो होनना मिनिहरबाय आइया ओमफ्राय बिदिया मा होनदों केबार आदै नोंसो होनना मिनिबाय ओमफ्राय केबारा मा होनदों बिदि माइनाव साबधान कमेन्ट चेक प्लिज रिटार्न मि होनदों आरो दे रिटार्न खालामहरदो बिदि माइनाव केबार आदानो ओमफ्राय जिबि इस्लारिया मोनदो जागोन होनदों आरो दे सोर सोर लोगो गैया लोगो जालायलायदो ओमफ्राय बिदिया मा होनदों केबार आदासो बिदि आदै हा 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 होनना मिनिहरबायलै ओमफ्राय बिदि भाइया मा होनदो जायाखैलै आदै होनदो जायाखैलै आदै होनदो जाबायदांलै बेना केबारा मा होनदो दाबो जाया नामा मन' होनदों नोंनिया जाबाय नामा गोमसार आदा ओमफ्राय एके बड' ब्लगआ मा होनदों जिबि इस्लारि लोगो जानो फैलाय होनदों जिबि इस्लारि लोगो जानोनो एकेजों ओमफ्राय बिदिया मा होनदों केबार आदै र' होनदों आरो दे सोर सोर लोगो गैया लोगो जालायलायदो दे बिदिया मा होनदों आदै नोंना जाबाय नामा होनदों आरो बोरमा अबाव खादोंमोन आं नुवाखैनो अबाव खादों बिदि ओमफ्राय जिबिया मा होनदों बिदि भाइ ब्लग सापर खालामबाय आं नोंखौबो होनदों आरो लं भिडिअ' नायनानै सापर्ट खालामनांगौ दै जिबि नङाबाथाय आनजायो ओमफ्राय बि आबौ फैदोंलै जोंहा आयु सिंगेट खौ लानानैबाबो नुजाथि फैथारबाय बेयो लाइक थुखे फैबाय लाइक थुखेनो फैबाय आं आबै होनदों थेंकिउ आबौ थेंकिउ बोराय देहाखौ लानानैबाबो बेसिम सफैनो हानायनि थाखाय होनलायदो टाइमखौ सोलायदोलै नोङो बि आबौ आं 11था बाजिसिम थानो हाथारलालै दाना थाब थाब उन्दुथारो आं दे सोर सोर दं कमेन्ट खालामदो हगायसै 55 जाबाय 1 घन्टा जाथारसै नों स्कुल थाङाखै
स्कुल थाङाखै नोङो मानो स्कुल गैया स्कुल गैया मा खेला नों दाख्लैसो खालामलांदोबा माथो बाबाया नागिरबाय थादों अबावथो खादोंमोन लिडिया मा होनदों अके जिबि ब्र होनदों आरो ओमफ्राय जिबिया जागोन होनदों आरो ओमफ्राय केबारा बिदि आदै साबदान कमेन्ट चेक होनदों बिदि साब खालामबानो हा आं सेन्देल गानाखै र' एमएमबिया मा होनदों सोलायनो गैया बेयाव सोलायनो हाया आबै सानाव टाइम मोना ओमफ्राय प्रिथिया सोर होनदों आरो ए सोलायनो हाया नोङो सोलायनो हायाबाबो एसे आवगाय होदोरा 11थायाव होनांला आरो 10थासोआव होदो अंगारसाखै प्रिथिखौ सोंदों नामा प्रिथिया जोंहा बाजैनि फिसाजोसो प्रिथिया एमएमबियाबो होनलायदो केबारा मा जाखो नानि होनदों आरो ए बोरमा गोमादो आरो बोरमा अबाव दङथाय बोरमा नागिरनो होदो आरो बाबाया ओमफ्राय बाबुला दासो होनदों मा दासो होनलायदों मिडियाम होनदों केबारा दै साब खालामबाय होनदों ओमफ्राय बाबुल सरगियारि माथो अजय देबगानबो फैयो नोंनाव सोर अजय देबगां बेलाय आं मिथियालै ओहो इसानिसो दाब्ला मोनहानिसो गुफुरसो बियो अजय देबगांखौ सिनायासां अबेयोमोन सोरमोन बाबुल होनलायदो ओमफ्राय बिदाया होनदों जिबि ब्र' साब खालामबाय होनदों जिबि साब खालामबायनो ओमफ्राय बिदाया होनदों गोमसारा दै मन' जाबाय नामा नोंना होनदों ओमफ्राय अजय देबगाङा मा होनदों ओइ देखा होनदों ए बेखौसो होनदों अजय देबगाङा अजय देबगांबो फैथो आरो ओमफ्राय जिबि इस्लारिया जि के बड' जागोन होनदों आरो अजय देबगां दे आंखौबो सापर्ट खालामदो दे सोरनि आइदि जाखो बे अजय देबगाङा हा बोरमा नागिरदों आङो बोरमा ओं फैदों गैयालै सापर्ट खालाम जिबिया होनदों सापर्ट खालाम आंबो खालामगोन के बड' ब्लग होनदों के बड' ब्लगआ सोरनिमोन जाखो नुदोंमोनथाय ओमफ्राय केबारा जिबि साबदा होनदों अजया होनदों आप केसा मा होनदों काहा से हो मे आं न'आवनो दं होनलायदो अजय देबगाङालाय बर'ना हिन्दी ना हारसा जालायखो अजय देवगनआ आप क्या बच्चा बोल रही हो ए मे आं बुंनो रोंला गैयालै माबायावसो दङ हा दुरुंजों नामा
मालाय माइ बारियावसो हाबखोना माखोलाय दा बोरमा नागिरदों आं लोगोफोर कमेन्ट खालामबाय था दा फरायलाबायथारगोन आं होनलायदो मा होनदों नैबेलाय बे माबासो गुफुर गोनांसो बे गुफुर गैया नामा बैसोदां नैबेयाव मासे दङ सोरानिथाय नैबेयो ओइ मासे दङ नायनि र' नैबेलाय सोरानिथाय बै नङादां माथो बे गिदिरद्राय नैबेयाव मासे दङ बेनो बियो दिरुं हगारनायमोन नामा नैबेनो माथो दिरुङानो गैया ओमफ्राय बेनो गोदनायावबो गैया जेरावबो गैया माथो गोदनायावबो गैया माबायदि हमनो मोनगोन बेखौ दा मोनायाव थांगोनदां दा मोनायाव थांगोनदां मालाय दा जाखांबा थांगोन आरो बे गोदनायाव जियानो गैया नै हा बेनो हमनांगौ नै गोदाननि दिरुङानो गैला लाबोनांगौसोमोन बोरमा आयौ हनै दे
फोन मोनदां खारबाय अखाफोर ब्लक ब्लु होबाय आं जाबाय बेयावनो गालांना लांफाखायो दोननो थाव अबेसे मोनखोमोनथाय आंनि कमेन्टआ बारला बारसिसो फरायनांसिगोन र' बोरमा दोहैग्रोना ओमफ्राय फरायफिनसां बोरमाया खारदों आंनि खारदों बेयाव साइख्लुमाव दोनसै दे सना दे हा आयु र' आरो र'नो दा फानफ्रबबालाय आं दोदो होननो दे सना दे आं दोनि नों दोगोन दे आं दोखांबा नों दोदो आरो इलायथो फानगोन सना फानगोन इलायथो फानो ओइलाय मैला माइ थांबाय दा फाथोर गावसो दोननो नागिरो बोरमायानो थांफिनबायसो हालो गावहासो गोरोङानो नाङा आं लायनि लायाबा बोरमाया मोसौ माबाखौ माइखौ जाबा रायजागोन माथो आबैजों रायजागोन र' गाइसमोन र' कमेन्ट खालामबाय था र' फरायगासिनो आं र' मा होनसोदो फिरु नानि माथोखौ बुरि बायदि खोनाबायलै नानि होनदों बुरिबायना ओरैसै बुरि नानिलाय बुरि बायदि खोनायाबालाय एबारसो सिख्ला खोनानांगौ जाखो दे होनलायदो अबेथिं लाङो बैजोंसो गाखोफिननांसिगोन आङो हगार हरनानै साला नों मानो हगार हरनाय बोरमाया बेरा गाखोनो हायाना जाम्बि फै मा र' बेलाय फिर' नानि र' आं कमेन्टखौ बारस'लाबायबायसो दा फरायफिनगोन आं दै आं बोरमाखौ लाना थांग्रोनि बोरमाखौनो हगार हरफिनबायलै प्रिथिया बोरमा सिखावसो जाबाय सानजाहा रावबो फैयाखै होननायनि फैदो ओइ बेराजों गाखोनोसैथ' गाखोनो हागोन ना हाया नोंलाय लागायदो फरायनाया र' लागायथारनोसां र' धैज हम र' गावसिबाय था कमेन्टफ्रा आइदै आजाव फैद' इस गाखो दे गाखो फै नै ओइ आनै दाङा दे मोनामो बोरमा दिरुङा मोनामो हर नङा आं दोना दोहैग्रोनि फै ओइनै बोरमाया खानाय नै दे दुरुङाव हम दे दे दिरुङाव हमलाय
आं दोन दे बेयाव दे माइनाव दे आया दो होननानै दोननां दा नों गलांगोन दहायनि बायदि इयाव नों दोनो हायाना इखौ होरो आं गासोनि गावसो हायोनो र' बेनिफ्राय मोनथाय मानसिफ्रानो गैला माथो फरायलालां होनलायदो फैदा फरायलालां मानसिफ्रानो गैला माथो ना फरायनांगौ दे फरायनांगौ फरायनाङा बुंहरलाय सोर दङ दे फरायनांगौना फरायनाङा फैदो सानैल'सै माथो अजय देबगांजों बिदिजोंल'सै नामा अजय देबगांबो रोंबावसै नामा अजय देबगां बर'सो फरायनो र' फरायनोसै आंबा अबेनिफ्रायमोनथाय सोलायनो हाया बेखौथ' फरायबायमोन आं ओमफ्राय ओइ देख' बेखौ फरायोमोन आमखेसा बेखौ फरायोमोन ओमफ्राय जायाखै आदै अजय देबगां आबखिया भाषा बल रहि हो बेसे बेखौ फरायबाय ओमफ्राय खेबारा बानायसो मोनबाय माथो आदै होनदों ओमफ्राय बिदिया ए ओमफ्राय अजय देबगां हिन्दी में बल' होनदों ओमफ्राय खैबारा बाबुल स्वर्गियारिसो अजय देबगाङा ए बिसो होनलायदो ओमफ्राय बिदिया हाय अजय देबगां सार केसे ह होनदों ओमफ्राय जिबिया केबार अफिसियेल खालामबाय आं होनदों ओमफ्राय अजय देबगाङा बिदि सार आथिया हु होनदों ओमफ्राय खेबारा दा मोनाबा मोनगोन बोरमाया न'आव फैगोन दा मोनाबा मोनगोन बोरमाया न'आव फैगोननो नागिरना लाबोखाबाय आं ओमफ्राय बिदिया अन थेंक इउ अन थानायनि थाखाय ओमफ्राय बिदिया केबारा दै मा ओंख्रि जाखो होनदों ओमफ्राय अखाफोर ब्लगा मा होनदों हाय लाइक दा होनदों फैदो थेंक इउ अखाफोर लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय खेबारा मा होनदों अखाफोर मा बार लोगो जा आंजों नङाबा मोनगोनसो होनदों ओमफ्राय अखाफोरा 1K खालामना होदो आंखौबो होनदों 1K जासिगोन नामा अखाफोर नालाय माथो 1K आनो दंखायोलै 1K जाखानोसै माथो इयालाय बिदाय फिर' नानिया बोरमाजों मेराय जाबाय होनदों हा होनदों अखाफोरा ब्लु होलाय होनदों ओमफ्राय अखाफोरा आंना साउन्ड गैया एसामिसजों लिरना हर इउटुब मालिक अ नंगौ नामा मानो साउन्ड गैया थांबाय नामा सोंहरनां र' फिरुन बिदि मोनदों फिरुनानि आं लाबोबाय खावना बोरमाखौ हा होनदों ओमफ्राय अजय देबगाङा जायालै लाइभ होग्रायाबो फरायनाय गारना मा खालामबाय थादोनो बोरमा नागिरहैदोंमोनलै ओमफ्राय बिदिया अ गोथाव दे आदै आं जाथ'वाखै होनदों खेबारा बिदि आदै मा मावगासिनो दा मानि होनदों ओमफ्राय जिबियाव 1K खालामदो लोगोफोर थाबनो होनदों ओमफ्राय बिदिया न'आवनो दं आदै होनदों अखाफोरा आंखौ 1K खालामना होलाय लोगोफोर होनदों आयौ माथो बेखौलाय आं फरायखांबायमोनलाय थांब्रैबायसो नामा आंलाय जिबिया आं दखानाव थांनि दे आं माइ मिलाव हैग्रोनो र' होनदों दे ओमफ्राय बिदिया जिबि ब्र' दानो र' दसेबाव होनदों ओमफ्राय बिदिया मा र' बेलाय फिरुनानि हा होनदों ओमफ्राय जिबिया आं थांनोसै र' होनदों बिदिया लागायदो फरायनाया होनदों अजय देबगां आथिया होनदों लं थं लाइक दा होनदों थेंक इउ ओमफ्राय बिदिया होनदों अजय देबगां सार खाना पिना हो गाया क्या होनदों अजय देबगां ह हाँ हो गया बिदि भाई होनदों बिदिया क्या सब्जि खाया हे अजय देबगां सार होनदों अजय देबगाङा फराय होनदों बिदि लागायदो कमेन्ट फरायनाया होनदों अबिनास हेल' गाइस वेलकाम आर इउ लाइभ भिडिअ होनदों इउर लाइभ भिडिअ होनदों थेंक इउ अबिनास
ओमफ्राय लंथं ओमफ्राय बोरो होनदों बोरो खुसेंग्रा बोरो ब्ला ओमफ्राय एस के आर बड'आवल' फैदों नै ओरै सैलागाव लागाव बङाइगाव होनदों लंथंआ मा होनदों एस के आर कि खबर होनदों ओमफ्राय एस के आर बड' ब्लगआ सोर लंथं बेलाय होनदों जानो सोरथाय मोनथिया ओमफ्राय आर के रामबाय होनदो खुलुमबाय आर के राम ओमफ्राय खुसिंग्राया बोरो आंना फिरौआ होनदों आरो बोरमा नागिरहैदोंमोनलां नै दासो न' मोनफैदों गरम मोनदों सान्दुंआबो गोसाथार माथो अजया ओइदि ख होनदों आरो ओमफ्राय आर के रामा हेल' दस्त केस खाम गायस फेन गाननाङाब्रा थोदस खुसेंग्रा ख होनना मिनिहरबाय आरो ओमफ्राय अजया दे हिन्दी बुंलाय है आं हिन्दी रायलायनो लाजियोलै आं रोङा होनलायदो आं लाजियोलै आं रोङा हिन्दी रायलायनो आं बर'सो रोङा र' गरम मोनदां फांखा होनां ओमफ्राय एस के आर मा होनदों हाव फाग्लि बिदिजों जायो होनदों मा बिदिजों जायो जाखो ओमफ्राय एसके माबाया अबिनासा मा होनदों हेलौ लंथं हारा सापर्ट खालामना हो आंनिखौबो होनदों आरो ओमफ्राय अजय देबगाङा मा होनदों लाजिबा खाजि गोमायोनो होनदों लाजिबा खाजि गोमायो आं खाजिखौनो जाखाया ओमफ्राय आरोखिया मा होनदों हिन्दी बल' जि हिन्दी मैं हिन्दी नहीं जानती होननांसिगोनहाय ओइ रायलायफ्रा खाब्लिं आं रोङाहाय बिदाया मा होनदों लागायदो लोगोफोर कमेन्ट गावसिनाया होनदों दे गावसिना हो बारा चार्ज गैला आंना मबाइला सुइस अफ जाजासिम होखानोसै आङो ओमफ्राय आर के सार केसे हो होनदों आर के सार केसे हो राम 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 अबिनास मा खबर मा खालामदों आके राम कि खबर सोरनि आइदिलै बे सोरनि आइदि बे लंथङा सोरनि आइदि बियो प्लिज कमेन्ट माय चेनेल आर प्लिज कमेन्ट माय चेनेल आर के सार आइ उइल होनदों ओमफ्राय अबिनासा मा होनदों आंनि भिडिअ नायना लाइक खालामना फै दे एल बि लुलिग्रा होनदों दे दायो नामा दा नायगोन आं र' दा एल बि दोनबाथाय नायगोन आं दै आर के मा होनदों भाई हम बहुत अच्छे हे अपना सुनो होनदों ओमफ्राय आर के मा होनदों आमी बोलो सामब्र कि खबर थांलाय फैलाय बुरि खोनाबाय नामा आंनि माथोखौ
बिदिबा बुवा बुरि खोनाबाय नामा आंनि माथोखौ? मेरा बिटिखौ सार फ्रेन्ड कर' सार होनदों। फ्रेन्ड कर' फ्रेन्ड कर' सब फ्रेन्ड कर' र' ब्लु होनां। थांजोब्बाय आं ब्लु लाखिनो रोङासै मानसिफोरखौ खारजोब्बाय। अखाफोराबो थांबाय नामा? अबिनासआ मा होनदों फिरु नों बहानि मोनलाय फ्रेन्ड होनदों। आङो उदालगुरिनिलै अबिनास। आरके राम भाई अके होनदों। बिदिया मा होनदों आरके सार आप काहा से हो होनदों। मैं आसाम से हो होनदों आरो माबाया आरके राम रामा। बिबुथियावबो एलबि होदो माथो एमावबो होदो। आय' एमजिआवबो होदो। अबिनास ब्र लोगो जाफैदो दे होनदों। अबिनास ब्र लोगो जाफैदो ब्र। अबिनास लोगो जानोनो बिदिजों दे लोगो जालायलायदो लोगो गैयाबा। ब्लु होना होनसां। जादो दे। अबिनास बेसे जाखो आयदै जारसिगोन माथो। अजय देबगाङा मा होनदों आं सोलाबला दे होनदों दे। बाय अजय देबगां माब्लाबा लोगो मोनलायगोन दे। भिडिअ मोनदो आसाम कनसा डिस्ट्रिक्ट से हो आप आरके सार होनदों। मिथियालै बेयो आंसो ओरैनो आसामनि होनदों खोन्थायाखैदां माथो इलाय आरकेआलाय। दोननांसिगोनलै। अजय देबगां सार बाय होनदों। सानैल'खासै दे बाय लादो दोननोसै। सोर सोर दङ बाय लाहरदो दे। हेल' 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 हेल'। फिरुनानि हाउ आर इउ डार्लिं होनदों। आइ एम फाइन बिदि बाबु एन्ड इउ? मानखो माबाला आरोखिया बिदि भाई हमने आपको जइन कर लिया होनदों बिदि जइन खालामबाय नालाय ओमफ्राय अबिनासा मोनदों फिरु नोंना कमिउनिटि पस्ट खालामाखै होनदों।
खालामाखैथ' आरो खालामफेराखै आं खालामाखै ओमफ्राय बिदिया मा होनदों have you eating rice darling होनदों yes ओमफ्राय अके आरके सार I will return sure अके होनदों आरो बिदि बाबु खामानि जोब्बाय नामा हा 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 होनबावसो मिनिबावसो ओमफ्राय अबिनाशआ दानो दोनथ'नोसै नामा होनदों आरो मानसिफ्रानो गैलाबा दे नोंसोर थाबाय थागोन आं दसे बारा चार्ज गैला मबाइला अफ जासिगोन ओमफ्राय आरके अके होनदों ओमफ्राय अबिनाशआ मा ओंख्रि जाखोमोन नोंसोरहा होनदों अबिनाश जोंना ओंख्रिया दालि आलु ओमफ्राय नारजि सिफ्लेनाय नोंस्रालाय मा ओंख्रि आरके मामा होनखो आप बताइए कैसे हो नाश्ता कर लिया होनदों हेलो गाइसमोन हेलो बुलाखिफिनजोब्बाय आङो सोर सोरनिमोन जोबाखै अखा ब्लिं हाहा नायमिनिथार ए दाबो जोबाखै ओमफ्राय अबिनाशआ मा होनदों फेसबुकआव मा नेम नोंना फ्रेन्ड खोन्थालाय दे होनदों आरो आंनि मुङा फेसबुकआव ददेरे रानि इस्लारि ना खाख्लारिमोनथाय बावबाय आं ददेरे रानि ब्रह्म आरके I'm fine darling होनदों बिदिया I am fine darling होनदों आंनाबो I am fine होननांसिगोन होनदों हिन्दी अच्छा बोल लेते हो आप भेरि गुड होनदों मा होनदों हिन्दी अच्छा बोल थांलाय फैलाय जागासिनो मानसिफ्रा लिरना खोन्थालाय दे एलबियावहाय होनदों आरो लिरना खोन्थानांगौ फल' खालामनाङा नामा होनलायदो गोमबोरसिं सालथाय जोंहा आयौ बेसेबा गोबावनि उनाव थोद माथो इंलिस गोजा बेयावहाय होनदों इंलिस गोजासो नामा गोमबोर सालथाया गासिबो मा खबर गोमबोर सालथे र' दे अबिनास दा खिथागोन आं र' बिदिया मा होनखो व्हाट कारि इटिं टुडे डार्लिं होनदों दालि आलु दालिखौ मा होनो इंलिसनि दालि ओमफ्राय आलु पटेट' ओमफ्राय नारजिखौ मा होनोमोनथाय आं मिथिला इंलिसनि नारजि सिफ्लेनाय बिदि गोमबोरा आंलाय ओमफ्राय गोमबोरसिंहा मोजां होनदों ओंखाम जाखांबाय नामा गोमबोर सालथाया मा ओंख्रि बा गोमबोर सालथे सोलोंदों सालथे फिर'नानिजों हा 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 होनदों आरो आंनो रोङा ओमफ्राय गोमबोर सालथेया सालथे होनबाय आरो सालथे सालथे सोलों दे सोलों होनदों आरो आरके अन थेंक इउ ओमफ्राय बिनासा हे होनना बिबार हरबाय आरो ओमफ्राय जाबाय सालथे होनदों गोमबोर सालथेया मा ओंख्रि जाखो गोमबोर सालथेया नोंखौ फैगोन ना फैयासो सानदोंमोन आं नुजाथिफैनो हाथारबाय दा थेंक इउ दे गोमबोर सालथे
आं मानसिखौनो जागोन ना जाया सानदोंमोन एलबिया बिराद गोबाव जाबायमोन नालाय जाबावदोंसो गोबोर सालथेया दालि जहल आलु बाथोनसो सालथे होनदों आरो ए सोर संनाय सालथेया ओंख्रिखौ सोर संनायलै ओमफ्राय ओं सालथे बांखंआव थांनांगोन ना उनाव होनदों आरो मा बांखंलै बेलाय मा बांखं बेलाय गोमबोरा ह फिरु सालथे होनबाय आरो ओमफ्राय गोमबोर सालथेया नंगौ नामा सालथे होनदों सालथे नोंगौ होनलायदो सोर संनायलै सालथे ओंख्रिया आं संनाय सालथे होनदों ए नोंसो संदों नों संनो रोंथारगोन जानो बे सालथे दे सोर सोर दं कमेन्ट खालामगासिनो साबा दं माथो ओमफ्राय कमेन्टखौनो हराखै आरोखिया मा होनदों अल सुनो आपको घर में कौन माखौबासो होफ्लांबाय आं र' आं बोरमाया माइ मोनादों नामा नाहरनि और सुनो आपके घर में कौन कौन है आंनि न'आव सोर सोर दङ होनो खोन्थाहरलाय सोरबा ओमफ्राय बिदिया होनदो बेंखंआवलै फिरुनानि थाइलेण्डनि जायगायाव ए आंखौ मोनथियाबा आइया बोरमाखौ लाबोबाय नोङो बाजैया बोरमाया ओं नङा गुफिनबावबायसोदां माथो गैयानो बेयाव ना माइसो मोनहाबाय नामाब्रा माइसो मोनहाबावबाय खोमालै दा कमेन्ट खालामबाय थालायगासिनो र' आंबो लायफिननि बोरमाया माइसो मोनहाबाय खोमा नुहुरासैनो आं दोनाय जायगायावनो गैला गुलांलायबाय दा बबेयाव गुलांखो दे सैलालां बे बोरमा मासेखौ बबेयाव गखो साल्ला नों बेयावसो बेरा बारसिबाय थादों नोङो बोरमा थैनो लुबैदों नोङो साल्ला फानफ्रबजोब्बाय नोंखौ सोर बेयाव हाबफैनो होदो थौ साइख्लुमाव फैदो फेसबुकनि नाम खोन्थाबाबो आंना जेबो फेसबुकाव जेबो हगारनाय गैया फल' खालामबाबो मोना अबिनास नोंखौ र' बेयावनो दोना दोनथ'गोन आं बावनो जाथ'दो नोङो आरो माथिं खारलांदों मा होनदों बे अखाब्लेना आंखौ मा होनदों र' बे अखाब्लेना आंखौ जावदों नामा नायनां
गोमबोर सालथे ह फिरु सालथे होनदों ओमफ्राय नोंगौ नामा सालथे होनदों गोमबोरसिं आं संनोसै बेखौ फरायजोबखांबाय आं बिदिनिफ्राय सालथे अबिनास आइया माथो बोरमाजोंसो मोसौजोंसो मोनहाबावदोंलाय थोदस हा होरा आथिङा आव फागला फै फै अ फै फै सान्दुंआबो जि गोसा अ अ सायख्लुमखौ गय बारियाव दोनानै दोनथ'नांगौ नोंखौ बेयावनो थाथों लामाखै थांनो नागिरदों ओइ साला र' जादो बेयावनो गोमबोर सालथेया सालथे हा होनदों ओमफ्राय बिदिया सालथे मा खबर होनदों ओमफ्राय बिदिया बे फिरु नानिया बोरमाखौनो दोनो रोङा थोदस सोर लांगोनलै नोंखौ बिदिब्ला ओरैसै नाय आयदा फाग्लि रावबो लाङालै लाङाबाबो अरजाथारा ना मा होनो अखमाया नुजायासै माथो र' लाङाबाबो अरजायालै अखा ब्लें थाथों गोमबोर सालथे मा खबर होनदों ओमफ्राय गोमबोर सालथेया मा होनदों गोदो गोदोना मा होनदों गोदाननिसै दे फिरु सालथे बोरमाखौ फैदोलै गोदानोसै होनलायदो गोदानोसै फै गोमबोर सालथे ओमफ्राय गोमबोरा सालथे मोजां सालथे दा बर्थमान होनदों ओमफ्राय बिदिया थांबाय नामा गोमबोर सालथे होनदों दं सालथे होनदों ओमफ्राय बिदिया होनदों गोमबोरा नोंहालाय मा खबर सालथे होनदों ओमफ्राय मा ओंख्रि जानाय सालथे होनना सोंदों ओमफ्राय फिरुना बिदिया मा होनदों फिरु नानिनि फिसाजोआ बेसे दुस्थ'लै नो दुस्थ'लै हाखानो बिदिया मा होनदों मोजां सालथे आं ओंखाम जाथ'वाखै होनदों गोमबोरा लागाव सालथे दा जाहरजागोन नों फिरु सालथे जावहरजागोन नों फिरु सालथेजों हा होनदों ओमफ्राय बिदिया हा सालथे हाया बे आंखौ जावनो होनदों आरो हाया जाबाय बिदि अखाब्लें ओमफ्राय लागायदो कमेन्ट फरायनाया फिरु नानि होनदो लागायनोसै र' ओमफ्राय गोमबोरसिङा होनदों फिरु सालथे नों माथो बिदि सालथेखौ जावनो हायानो माथो फिरु सालथे होनदों हायो मा हाया बेलाय ओमफ्राय गोमबोरा मा होनदों दा मोनाव जौजों लोंनो
बरिया जागोन सालथे फिरो होनदों नंगौथ' आरो ओमफ्राय गोमबोर सालथेया मा होनदों अ जाथ'वाखैना सालथे जाथ'वाखैनो सालथे होनदों गैलादां अखाब्लिं भिडिअ अखाब्लिंजों गोमबोर सालथेजोंल'सिदां रावबो गैला खोमा खारजोब्बाय दोननोसै ने बायबेला हरदो दे दोननोसै सानैल'खासै सालथेया ओंखाम जानोसै दे बाय होनदो बाय नोंहालाय मा ओंख्रि जाखो सालथे फिरु होनदों जोंना ओंख्रिया दालि आलु नारजि सिफ्लेनायसोमोनलै गोमबोर सालथे दोननोसै ने रावबो गैला माथो जादो दे सालथे बाय होनदों फिर नानि आं ओंखाम जानोसै दे बाय होनदो बाय बाय गोमबोर सालथे बाय दोननोसै ने गोथाव फिरु सालथे होनदों गोथावलायनो दालियानो थावालै नोंसो दोनो ना मायो फिरु सालथे होनदों रावबो गैला माथो इमबियाबो दहायनो 50 थांबायमोन आंना जोबसिगोन आरो गोमसारनायाव दसे थांना हैनोसै दे थ' गोमबोर सालथे गोमसारनायाव दसे थांना हैनोसै